हाय लोगोफोर आं हानाया अखा बोथोराव नोंसोरनो मायबा मोनसे बिराद मोजां खिथानायनि र' लोगोफोर एकदमबारे दा बुथुमखांनानैबो देखायगोन आरो नायलांबाय था लोगोफोर आं मा बुथुमो अखा बोथोराव दिनै न'आवनो दंखाजोबो दंनायालाय माबायदि दं बेखौ बारा मिथिथ'आ आं नायथाराखैना गोबाव जाबाय जानायालाय दंमारो नैया लोगोफोर जि मोजां मोजां मानामुनि माने बेयाव ना गथ'फोरनि माबा गथ'फ्राबो जि देरस'खानायहाय लोगोफोर मुगैनाङा आंनाव न'आवनो दंखाजोबो नैया मानामुनि ना सिंगि दिनै आयुर्वेदिक मुलि नागिरनानै गथ'फोरनो बरिया रोसि खालामना होनि आं बरिया लोगोफोर नैया एकदमबारे आरो सायावबो गायना लादां दंना गैया नायहैनि र' एसे मोजां मोजांखा गथम खालाय जायाहाय लोगोफोर एसे गथ'फोरनो मुलि बायदि होबाय थानांगौ गेजेर गेजेर ना सिंगि खिफि बेन्दोंफोरजों एसे रोसि खालामना होनि आं खथ्थ' मोजांथार नै साफाखासो दा लेंहरगोन र' आं डार्लिं मटुखौबो बेनोबो नांगौ खोमा लांफैबा लांफैथों गावनियावथ' गैयादां माबाया जारियासो दं होनोमोन बे मानामुनिया गैया खोमा इसानासो फिसाजोआ लोमजादोंमोन ना जाबाथाय मोजां मोनगोन बे सालायफ्राव गथ'आ बेथ' जानो नागिरा गथ'फ्रा बेफोरखौ जबरदस्ति बिमाफ्रा एसे माबाना होबासो रोसिफोर मिक्सियाव उननानै होबाय बायबासो नै बेखिनिखौ दायनैसो मोनलाबाय आरो मालाबा ओमफ्राय मानामुनि फिसायाबो थाबावो नै बिथिंबो दंबावोसो जि साफाखा बिथिं अन्थाइनि दैया बुस्रायबाय थायोना मोजां जायगाखासो बेफोरो आं बिनिखायनोथ' माबा खालायाखै नै फिसायाबो दङ खोमा बेयाव फिसा नङा गिदिरानो दे फिसाबो थाबावबा मोजांसो मालाबा मोनखायो आंनि जायगायावनो मालाबा बेखौ नांगौ होनबाबो मोनबावा सानसेखालि जनदिस जानायावबा आंना हौवानो नै बेफोरबो माने गावनि टाबावनो दंखाजोबो सि साफा नुवाखै बे सिरियाव फुल दोनग्रानि टाबावनो दं बिदिनो सिगां हाफ्राव दं थाफानायमोन आरो आंनाव ओंखायनो जेबो एदावथ'वाखै आं बेखौ दा एदावि जानो मोनलायबाय दा ना सिंगिजों रोसि फुदुंना होनाय आं लोगोफोर अखा बोथोरबाबो न'आवनो दंखायो नालाय नै अखा सिया मा सिया बिदि मोननानै मा ना लेवार ना बेलाव खानानै संनानैल' होनांगौ आंना नै लोगोफोर एकदमबारे गथ'फोरनो बिमा फिसा साथामबो रोसि फुदुंसै आं दिनै अखा जेब मैया लाबोखानाय दंमोन ना सिंगि गेजेर मालाबा फिसाजोफोरनो बानायो नालाय आङो बयलारफोरखौ होस्लाय होननानै नै आरो सायाव थांबावनि आं लोगोफोर नायलांबाय था दे बरिं मोननाङा दिनै मा मेडिसिन मैगं जाहोनोसै आं गथ'फोरनो दंबायोसो आरो साइडफ्रावबो मेरला आरो माबाबाथाय दिनै आं बाहेराव साइडफ्राव बारा थाङा माने गावनि सायाव गायना दोननायफोरखौनो एसे मा दङ ना थैबायसो ना थांबायसो सेन्देल खुलायलायना थांसै आं सायाव बेबायदिबाथ' थांनो हायाना फिस्ला जायो सेन्देल खुनांगोन अबेबा लांख्रांबायबा गैला लोगोफोर गथ' गथायफोरखौ नायनांगौआ हारसिं मोदोमथ' नङा फिसाजो सानैखौ डिउटि खालायनांगौ आंना नङाबा जानाय नङाहाय लोगोफोर बरिं जाना दे लोगोफोर आंनियाव सायाव मा मेडिसिन दङ मोनो देखायलांबाय थानि आङो खानसिनसाबो दंमोन बिबारसो बारलांजोब्बाय नामाथाय मिथिया आं थानायफोरखौ फुवा आरो बिदिनो मालाबा रजा गारना थायोना हाफोराव दाउखियाबो सिबाखै दाउखि गोजाथारहाय गोबाव जाबायना सिबिया नै दाउदैयानो माबा दैसो सारसनलायबाय जोंहाय उफाय गैया रुना जानांसिगोन दाउदैया गाज्रिसो जाफिनगोन दै सारसनबाय दरजा थानायखाय खोमसिथारनिया दरजा होबा उफाय गैया मोख्राय हाबफैलायगोन नङाबा फिस्लायानो गोसोम गोजासो जायगाया बिदियावखि गोदैया थायोहाय एकदमबारे मा दंमोन र' इयाव माने जारि दंमोन जारिखौ खानो फैदों आरो खानसिनसा अबेबा दंमोन बे दाउखिनि गालायलांगौमोन बबेयाव बिथिं दं माबाबो नाया बेफोरखौ दायसे दायनै लाखाजोबगोन आं पुदिनाबो दं बारा नुवाखैबो जानो हानाय लोगोफोरनि थिग सब दायसे दायनै माबाफ्रा मुलि बायदिल' खांखाना होगोन आं मा थाम्फैयालाय अरफैबाय थादों दाबो माबा बस्थाफ्राव थाखुमायोहाय थाम्फैया मोदोमलायबाय माबाया आया थाम्फैया इमान अरदोंब्रा गोजासो अबेबा लांख्रां दं आंनि दाबफोरा नैया
आंना एकदम सिरि गाखोबोबा माथोआनो माबा जालायोहाय लोगोफोर। नैया बिबारनि दैया गाजोब्बाय। जि मोजां जाना दं नुदो बिबारनि दैया लोगोफोर। आं थिफु थिफु जालायो बोरैबा खोनायो खोमा। नै नुदोना बेफोरखौ आं गायखानायसो आरो माने जारि बिलाइ नांगोन होननानै दाबावसो गायखानाय। जि सायाव बरियानो माने ना गाज्रि ना मैला ना लेवार बेफोरबायदि नङा दै लोगोफोर। नैथिंबो दंबायोमोन र' माने दाख्लै बोस्रांहरबावदोंसो आङो। रोदाया गायबाय थाबाथाय मोजां जालाङो नालाय। नै नुदो बस्थायाव बेफोरखौ गायफैखानायसो आङो। बे रोदाफोरखौ दायो गोरलै गोरलै मोनबाय दा नुदो बेसेबां गोरलै गोरलै। आरो खिफि बेन्दों मोनसे मोननै नायगोनसै। लामायाव बहुद दंमोन दानि नायबोनायाव नुदिया माथो। दैखायसो नुदिया नामा। आरो खाथियाव माबानि थिकादारा माबा मुलि सारनो होदोंमोन दां दाख्लै। मुलिजोंसो थैजोब्बाय ना माजोब्बाय मिथिया। गोरलै गोरलै बरिया बारदों। बेथिं मोजां दं र'। जि गोसोम गोसोम जाना दंजोबोहाय जायगाया। आथिं गोजासो फैखाबाय आं। सेन्देलबा अबेबा फिनलाब गोलैबायगोनसो। देहा मोजांबाबो जानांगौ लोमज्रो खाज्रोबाबो जानांगौ बेफोरखौ लोगोफोर। आरो गासैबो जाखायो बेफोरखौ बुंलायनो गोनां नङाना लोगोफोर। माने आं दिनै स्कुलनिफ्राय दोनना फैनानै डाइरेक्टसो खनसायखाना लानोसै आरो माने अखा हादोंना। बेफोर खामानिखौ स्र' मावना लाखाबा दा संनायाव थाब जागोन नालाय। बाब्रे बिदिनो बिबार बारजोबनायसै माथो जासिगोन। मेरला दं बेफोर गायखानाय। मालाबा न'आव खानानैसो हरबावो आङो न'फ्राव। बिदिनो माबा मुलि सारना लायोना जिं जिं। आंनिया बेफोरो ना मुलि ना माबा मालाबा मालाबा टाइम मोनबा साफासो खालायबावो आं। नै नुदो दाबावनो होखादों बेखौ माने दाबलायनो बस्थायाव नै साफा एकदमबारे एसे एसे बे माबानि अखा हानायनि गोसोमा सारसनो आरो बेलाय। आंनि सादाव ना हगार जासिगोनहाय लोगोफोर। दैयानो जाजोब्बाय नै थांगौ हायाखिसै नामा नाला नाला दं माथो हगारनाय पाइपआव। दैया दै जाजोबखाबाय नै आइ साइडथिं एसे बारा थायो। ना फिसिफैनोबा फिसिफैनो हासिगोन आरो लोगोफोर आंनि नै सादाव। गैला बिदियाव एसे गास्लिम जाबाय थाया। मानसियानो लांख्रांबा गैला ना भिडिअ ना मा लांख्रांना थाबा रायजागोन। आरो खिफि बेन्दों दंमोनहाय र' दंना गैलाथाय बेखौ एसे नागिरखानोसै आं। लेवारफोर बायदिसो नङा मा बिबारसो लेवार मासेबो नुवा आङो अखा जिमान हाबाबो। खानसिनसाबो दंथारोमोन थैबाय खोमा। नै खिफि बेन्दोंआ साइडआव खावबाथ' मोनगोन। एसे मोनबाय र'। एसे मोजां मोजां जाखाना दं नै। बिबारनि जायगायावनो केरेला बेगरनि माबा बिगुर होदोंमोन आं। जि सोमखोर केरेलायासो बिबारखौ गायदों केरेलायासो गायनाय बायदि जाफाबाय नै थाथोंसै। बे केरेलाखौ फुफाया आङो। बिबारा नै समायनाथार मोजां जादों। बेयाव पिंबो दंदेरोहाय लोगोफोर। मोनसे थाबावनो पिंक आरो बेखौ होदों आं गुफुरखौ। बेयो मोजां जाथारदों नै मोनजाबायगोन खोमा। गोरलैलांबाय आं आंनि मद' बिथांनाव पक'रा साहा लोंना फैनानै। बाय बिदिबा लोगोफोर आं दा बासिनानै खिथानो हास्लाबबा खिथानोसै नोंसोरनो। मगसे मोनबाय आरो एसे मानामुनिफोरबो बेजोंनो जागोन आरो फिसिगोन ना गांलाब गांथाबा जानाय नङा। बेखौ फिसिनानै एकदमबारे बरियानो बिनि रसखौ दिहुनसै आङो। मानामुनि दंदेरो बेजोंनो जासिगोन। लेंहरनि र' मानामुनि लांनो फैयोना फैया दार्लिं मट'खौ। बाय बिदिबा लोगोफोर।